जों दुखुआव दङ जानोबो खहाबला लोंनोबो खहाबला आंनि बिमानि फिसाजो बेखौ लांफादों बेखौ फैजानो लुगैदों बिमानि फिसाजो दंमोन आंहा देलायलायदों बेखौ लांफादों अननानै फैफिनबा हामगौ मायाबो मिथिंबो खालामा जोङो अननानै सोरबाफोर नुबाय बायोबा बे नाम्बाराव आंनि नाम्बाराव खिथाहर हमनानै दोन जों लायगोन सिगाङाव थांफेराखैमोन जेरावबो 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'नि बिमा रैसुमै बरगयारिया गावनि फिसायखौ गारनानै खारदों। आथिखालाव जेरावबो खारनाय आरो खारनाय हाबा जाखानाय हिन्जाव आरो हौवाफोरनि खारनायनिल' बादायलायनाय बायदि जाबाय दानि समा। चिरां जिल्लानि सान्तिपुर आउटपस्टनि सिङाव गोग्लैनाय सिमला बागान गामिनिफ्राय दादगारि हाथिसार फुलबारि गामिनि खगेन बसुमतारीजों हाबा जाहैनाय रैसुमै बरगयारिया थांनाय रबिबारनिफ्रायनो गावनि आंगो 4 बोसोर बैसोनि फिसाजोखौ लोगोआव लाफाना बहाबा खारखोमाना दं। फिसाय खगेन बसुमतारीया बेंगालराव खामानि मावनो दंहैयो। खारखुमाना थानाय रैसुमै बरगयारिनि नखरनि बिदा मालदां बरगयारिया फोरमायनाय बादिब्ला हाबा जाखानाय खांख्लाबादा गामिनि बाथा मुंनि सासे हौवाजों केरेला एबा बेंगालर नोगोराव खारखुमाना थाहैनायनि सन्देह खालामदों। जाथायखौ लानानै रैसुमै बरगयारिनि बिदा आरो बिफाया थाबैनो रैसुमै बरगयारिखौ गावनि न'आव फैफिननो थाखाय खावलायदों। रैसुमै बरगयारिनि सोमोन्दै सोरबाफोर सुलाद मोनोब्ला नखरनि मबाइल नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों। मबाइल नाम्बारा जादों 9864130954। नावखौ मोनलांदोंमोन फुलबारियाव सिमला बागाननिफ्राय गावसोर न'आव बिखुनजोजों बिहावजों मा जालायखो खारना दंहैयो दा अननानै फैफिनबा हामगौ नंदों आं दा खोनादों जोङो बेंगालराव दंहैयो होननानै तामिलनाडुआव दंहैयो होननानै सोरबाफोर नुबाय बायोबा अननानै आंनि नाम्बाराव हरनानै हो ओंखारलांनाया रुबिबार 7टायाव ओंखारदों जाहैदों न'निफ्राय बिनि फिसायाव बबाव दं दा बेंगालराव खामानि मावनो थांदोंमोन ओमफ्राय बेहाबो फैसिगोन आरो फैनाया गारि गाखोबाय फिसाजो दंफायोमोन औ फिसाजोबो दंफायो बेखौबो लाफाबा हामसिगौ नंबाय जोङो बबेयाव सोरजों थांदों होननानै सन्देह खालामदों सेंग्राखौबो मिथिया जोङो अबाव दंहैयो खोनानाय बायदिबालाय खांख्लाबादान नामा होनदों थेवब्लाबो जोङो हमनो हाया खांख्लाबादाथारनि ना अबेनि मा नाम होनो ओरैनो मिथिनायाव नोंसोर बै सेंग्रानिखौ मिथिनाय बायदियाव बाथा होनो बायदि खोनादों जोङो ओरैनो दा जगाजग दङ नामा औ जगाजग दङ फन हरबाबो हौवानाव बुबाबो हौवायाबो हमा बिसिनाव बुबाबो बिसियाबो ब्लेकलिस्टआव सोनानै लायो मबाइल नाम्बारखौ जोंनिखौ गैयाबाबो जोङो 15 जन 12 जनसो बिसिनि नाम्बाराव फन खालामबाय थायो मोनथिजोबहैबाय ब्लेकलिस्टआव सोनानै लाजोबबाय बिजि खालामनानै लाजोबबाय जोंनि नाम्बारखौ ओरैनो मानो थांदों होननानै सानो नोंसोरलाय मानो थांनो माने बे हौवाजों थांदों बायदि जों सन्देह बेसे गोबाव जाखो बे हौवाजों सोमोन्दोआ नोंसिनि मिथिनायाव जोंबो मोनथियासै बे थांखालिल' जोंबो मोनथिनाय जाहैबाय दा नोंसिना न'आव खोन्थाहरजानो फैफिनजानो लुबैयो औ फैफिनजानो लुगैदों जों बेखौ बुबाबो मायाबो मा बुंहरनो सानो बे नोंनि बिनानावखौ भिडिअनि गेजेरजों आं फैफिनजानो लुगैदों माबायदि दं नोंथांमोना न'खराव दा बे थांखांनानै जों दुखुआव दङ जानोबो खहाबला लोंनोबो खहाबला आंनि बिमानि फिसाजो बेखौ लांफादों बेखौ फैजानो लुगैदों बिमानि फिसाजो दंमोन आंहा देलायलायदों बेखौ लांफादों अननानै फैफिनबा हामगौ मायाबो मिथिंबो खालामा जोङो अननानै सोरबाफोर नुबाय बायोबा बे नाम्बाराव आंनि नाम्बाराव खिथाहर हमनानै दोन जों लायगोन
सिगाङावथ' बिदि थांफेराखैमोन ना? सिगाङाव थांफेराखैमोन जेरावबो